एपीबी बिनि सायाव गोदान राजनीति हान्जा जानाय जोनोम जानायखौ वेलकाम खालामगोन आङो जेबो बुंनांगौबो गैया कारन गणतान्त्रिक देशआव राजनीति खालामनो ओंखारदों जेला गावनि अनगायै गोबां हान्जाफोर फैनायखौ नों होबथानो हाया बा बादाबो होनो हाया रावबो कारन मोनसे जातीय आन्दलनफ्रावसो बेफोर फैयो खिन्थु दा राजनीतिनि हान्जा खालामदों नोंहाबो राइट दं बयहाबो राइट दङ खिन्थु राजखान्थि हान्जानि थांखिफ्रा मा बेखौ क्लियार खालामनांगौ जायो मा मावनो ओंखारदों बेखौ जों क्लियार खालामनांगौ जायो कारन दिनै बिपिएफखौ 20 बोसोरनि बारा बिटिआरनि ओनसोलफ्रा बेसेबां मोजां बेसेबां गाज्रि मोनबोबाय दा बिपिएफखौ गाज्रिमोननानै दिनै इउपिपिएलआ साबसिन होननानै एक्सेप्ट खालामबाय इउपिपिएलआ आरोबाव सेकेन्ड इनिंस थांबावगोन बिसोर माने नेक्स्ट गभर्नमेन्टखौबो इउपिपिएलआनो खालामगोन बाहाय बुंनांगौ जेबो गैया कारन हादोराव जेरैबायदि राजनैतिक माहल आरो आसामाव जेरैबायदि माहल सोमजिदों बा बिटिसिआव जेरैबायदि राजनैतिक माहल सोमजिदों बेखौ नायोबा दस्रा हान्जा फैनो हाया खिन्थु गोदान हान्जाया गावसोरखौ जुदि प्रुभ खालामनो हायो जे दे आर द बेस्ट आरो बेस्ट टु एक्जिस्टिं पार्टिस लाइक बिपिएफ एन्ड इउपिपिएल अब्ला रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ नाजावगोन दा मोनसे हान्जा दायोबा ओंखायनो बेनि जि मोनसे एम्स एन्ड अबजेक्टिभ्स बे जोबोद क्लियार जानांगौ जायो नाजावजाथाव जानांगौ जायो आरो थाखानाय अबजेक्टिभफोरखौ लानानै मालायनि अबजेक्टिभखौ लानानै सोलिनोथ' हाया गावहा गोदान मोनसे अबजेक्टिभ लानानै सोलिनांगौ जायो आरो नोंसोर बोरैहाय बेस्ट जानो थांगासिनो दं बेखौबो नोङो प्रुभ खालामनांगोन मानसिफोरखौ कनभिन्स खालामनो हानांगोन बाहाय लिडारशिपनि सायावबो सोनारगोन आरो बेजों थाफानाय लिडारशिप टिमनि सायावबो सोनारगोन आं सानो बिथांमोना गासैबो सानजोबनानै ओंखारबोदों खिन्थु गावसोर प्रुभ खालामनांगोन गावसोर जे बेस्ट अब्लासो मानसिफ्रा एक्सेप्ट खालामो